आंनि फेभरेट मेथाइ खनगोन जोंहा प्रेक्टिस खालामनि दे एकेलगे खनगोन बयबो दे गोरबो खनायाव मा दं गोरबो खनायाव मा दं रायजोफोर गोरबो खनायाव मा दं गोरबो खनायाव मा दं बरिया this side गोरबो खनायाव मा दं गोरबो खनायाव मा दं ओके बरिया जोंहा एकेलगे खनगोन दे रायजोफोर रेडी ना ओके Goodbye,
गोजोन्थों, thank you so much. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।